हाय गसाइ मा जिबन जाबावनांगौलै बे फैसा गैया थाखा गैया संसाराव सान्थि गैया होननाया नंमारथारगौलै बे सैमानि फिसायाबो मा खालामहैखोब्रा मा दासिमबो फैया आंखौल' बिदि आदि होनलायलायनानै बेफोरबायदि हगारनानै होबा जागोन गावनि हायाव मावदों होननानै फाग्ला दासिमबो फनबो थिखा मेसेजबो रिप्लाय खालामा बिराद असान्थि मोनबाय आं बे दानस्रानि खामानिखौ नै नोंहालाय बेवहाय मा खालामबाय थादों आयाव सिथोबा माबाया माबिया आरिया हामगौ आदै बेफोरबायदि खाथियाव फैनाया बेफोरबायदि हथात रायलायफैनो माखौथ' इसिबां बाग्रावलाबायखो नोंलाय बिख्लोफ्रानो इसिबां गोबा सिख्लाफोरासो बिख्लो रोजासो माथो नोंनिफ्रायलाय मारैथो इसिबां गोबा जाखोलै बिख्ला नोंना सानदाजा मानो गोबा जाया जानांगौब्रा नोंनि खाथियाव थानानै आंबो बेफोरबायदि रायलायोब्ला नोंबो बागदावखागोन ना मानोथो बेफोरबायदि खाथियाव फैलायलायनानै बेफोर माबायदि रायलायफैनांगौ ओरैबा सिखावसो नेखाथारदों आङो गैला फुलकबि टमेट'फोरखौनो खावजोबनानै लानानै थांबाय ओरैनो गदाय गायनानै गदायाव एसे दाम मोनगोन सानदोंमोन जोङो हनै माथो खावै खावै गैलालै सयथिबो गामियावनो सिखाव राजायानो बारा जाथारबाय आच्छा आदै नोंबो मैगं बारथिं फैनायनि खोथाया बेसो आरो आं दासो हमनो हादों नोंथाङाथ' निरामिस जायोनो माथो नोंथाङाबो खावनो फैयाखैथ' मा जानला मोनला होनलाबायलै मा जानला मोनला हो मा बखिलाबायदों नोंलाय हा मा बखिलाबायदों सासे फुजारि मानसिखौ बेफोरबायदि बखिलाबायनो हामाखै नोंहा जायाखै फाब नांगोनलै फाब नांगोन खोनाबायना ओरैनोबो आंहा दासो फुजा होखांनानै फैदों मन्दिरनिफ्राय खोनानो मोन्दों खायफा फुजारिफ्रा माथो नोरोगावसो मोनहैयोनो बेफोरबायदि उल्था फुल्था मावनायनि थाखायनो बिथांखौबो मोनहैसिगोन बायदिसो मोनबायलां बिथाङाथ' एकदम सायावल' माथो नरमनो बेदर जाया मा जाया होनो माथो सिं सिं जाखुमानाय माबा माबि लोंखुमानायसो खोनाबाय थायोलै जोंजों ज'नो नोरो खुरियाव मोनहैयाबानो जाबायलै बियो आयौ हाबाब गसाइ माहाय थांनो नागिरदोंब्रा नोंहालाय माहाय थांनांगौ जाखो आंनि न'आव थांनो नागिरदों आरो जोंहा सदरपुर रेस्टुरेन्टआव थाहैनानै बेवहाय थांनो नागिरदों मा जानला मोनला गोरावबाय थायोहाय नोङो लामा बेंखानो ओरैनोबा हय खिथुउनथिं उखुन्दैया थाबायबोगासिनोखा बाथारबाय आङो बे उखुन्दैखौथ' खिथुखौनो गारा बारा बिराद असैब जालांबाय पुलिस केसखौनो होमारनांसिगोन आं बे उखुन्दैखौ बिबारि मा खारला खारसि खालामबाय थायोब्रा नोंलाय आयौ बाला सिथोबा नोंसो मोनफैलायबाय आरो बिराद असान्थिखाहाय नोङो उखुन्दै बिबारि मासि सनमान गैयि जालांथारगोनलै हो मासि सनमान गैयि जालांथारगो गावनि देरसिनफोरखौ सनमान होनांगौ होननानै मोनथिया नामा नोङो हो नोमफाया फोरोंनानै दोनगोना दोनाखैब्रा नोंखौलाय बिबारि मानो दोनाखै जानांगौ जाखो दोनदों आरो आंथ' मोनथिखागौना सनमानखौथ' ओरैबायदि सुबुंखौसो होनाय जायो जायहा सनमान दङ नोंहाथ' सनमानानो गैयाना हाब आङो हाबा जाथों होननानै माबा मोननैसो खोथा बुंलाबायदों बेखौनो ओमफ्राय मा बखिलाबायखो नोंलाय हो आंनाव सनमान गैया होननानै सासे एमएलए लायनि फिसाजोखौनो आङो बिलाइनानै होदों आरो आंखौ सनमान गैयासो होनबावदों नोङो सनमान थानायखायसो माथो हनै फैसा बिनो थांबाबो हरजायाखैलै आया बावदोंसो फैसा बिनो थांनायनि खोथाखौ खोनानानै आंहाबो बिनि थाखायनो प्रब्लेम जानानै दङ लाइफआवनो गैलाहाय दिनै बावले रायजाखासिगोनसो मोनबाय आं आयौ बावथारदोंसो हाखु दाखु थांनांसिगोनहाय मा आदै नांथाराखै नामाब्रा हो पुस मास मानि माथो सिख्लाफोरनि खिथुलै हो सैमा फाग्लाजोंसो अरजाखो ना माखोलै नोङो हो माथो सिख्लाफोरनि खिथुखौनो गारनो हालालै नोङो उखुनि आदै फाग्ला हिनजाव देवानि बेफोरबायदि जाद्रायनाङाब्रा बा नोंबो मोनथिलायदों नामा हो आंनियाव कास्टमार गैया होननानै मोनथिदोंबा नोंनो साब्रै साबा लाबावदो ना नोंनोनो आङो जरा लागायजोबनानै लाइन होफैजोबनोसै खोनाबायना मुस्लिमफोरनि बायदि फाग्ला बोराया मासो असयब जामारखो बियो मागोनां होनमारलाङाखै बिबारिया जायखौ सनमान दङ बेखौसो सनमान होनांगौ होननानै न'आवनो आङो सान्थि थानो होननानै लेलायनाय मुम्बाइनिफ्राय फैदोंमोन आङो साननैसो सान्थि थानो होननानै हजोंबो बिबि पापानि दावरावनिनो थानो हायिनिनो ओमफ्रायो मासो उपद्रब माथो थानोनो हायाहाय बेवहाय माथो बांद्राय उपद्रब जाफैबाय रायजोफ्रालाय बेफोरबायदि अखा नायबानो सोरांस्लाबनो मोनै फैसा बिनो फैनाय बेखौनोथ' सानदोंलै जोङो मा खालामनाया मोजां जागोन होननानै एखेबो साननोनो हायाखै माथो मा साननो हायाखै हो मा साननो हायाखै आंलाय बेफोरबायदि जायगायाव थानो हाया जायगाखौ एसे सान्थि खालामनानै दोन खोनाबायना अफिसनि खामानि अफिसाव मावगोन मानो न'आव फैनानै बेफोरबायदि उपद्रब खालामफैनांगौ बिदि खोनाबायना लाइमोन फिसा एसे खर'खौ थान्दा खालाम हायोबा नोङो नोंबोनाव आलासि जाहैबानो जाबायना साननैसो औ आदैया थिगखौनो बुंथारदों नोङो नोंबोनावनो साननैसो आलासि जाहैयोब्ला गाहाम जागोन नामा मागो दमासिनि थांनो हायो आङो नाथाय नोंसोर आफाखौ मोजाङै नायगोनथ' माथो आफानियालाय मानो बेफोरबायदि फेदेलिभार जाफैनो मोननांगौ नोंसोर जानायाव जानला
माला जाहोआखैथ' आफाखौ एसे जोथोन लानो थिनलांबाय आङो जोथोनखौनो लानो हाया माबायदि जाथारखोहाय नोंसोरो हा माबायदि जाथारखो गुनजेरालाय बोरो हा गुनजेरा माहाय थांखो लिपिका फिसा हजोंनो दंहैलै हनै माबानो ओमफ्राय लावदुमाबो आथिं बायदोंना बेखौनो लानानै सानैबो ज' नायजानोसै होननानै सानैबो ज' थांदों मालाय ओंखायनो जोंबो जेबो बादा होआसै मा आदै लावदुमाबो आथिं बायदों थास' आरो बिबारि माहाय थांग्रोब्रा मोनसे खामानि मावनो होबा मोजाङै मावा बिसोरो हो बे रेस्टुरेन्टखौ बिसोरनो बुथारथारसिगोन बायदि मोनबाय आं माबायदि खामानि मावदों बिसोरो माबायदि खामानि मावदों माथो रेटिंआवलाय माथो बिराद गाज्रि रेटिं होनानै थांबाय स्टुडेन्टफ्रा मानो बेफोरबायदि होनो मोननांगौ माबायदि खामानि मावदों नोंसोर सानैया माबायदि खामानि मावदों माथो बिराद गाज्रि रेटिं लिरदों हा स्टुडेन्टफ्रा माथो ओंखामखौनो संनानै होआखैनो नोंसोरो माथो जोथोनखौनो लायाखैनो नोंसोरखौ बेफोरबायदिनि थाखायसो सेलारि होयो ना हा बेफोरबायदिनि थाखायसो सेलारि होयो मावनो हायाबा बिबानखौ मानो लायो हा मावनो हायाबा मानो बिबानखौ लायो हगारनानै होनो हाया नोंसोरो साला सैमाफोर सेलारियावबा सिगां नांगौ एडभान्स नांगौ नोंसोरनोथ' माथो आं बिराद मोजाङैनो सेलारि होखाथारो आरो बेजों लोगोसे माथो नोंसोरनो माथो इसिबांबा मोजाङैनो पिकनिक जानो थाखायबो खाबु होबाय मा खिनो मोनजायैफोरबायदि माथो थांनानै एमएलए सारनियाव थांनानै मानो बेफोरबायदि फैसा बिहैनांगौ नोंसोरो फैसा बिहैनायाथ' सानसेयावबो बिहैबाय मानिबाय दे जोङो गारनानै थांनो जेबो नंला दे मानो सानफ्रामबो बेफोरबायदि सुन थांनानै मानो उपद्रुग खालामहैनांगौ हो मानो उपद्रुग खालामहैनांगौ लाजिगोना लाजियासै हो मोजाङै मेनेज खालामनै खोनाबायना नेक्स्ट टाइमाव जाहाथे बेफोरबायदि जानो मोननाय नङा जानांगौबा खिन्थु एरख'नाय जागोन खामानिनिफ्राय गावनि बिसिजोंसो रायजा हरखोना माखोहाय बियो जों सानैनि सायावसो जा बखिनानै थांबाय आंथ' बेफोरबायदिसो मोनलायलांबायहाय मा बेनोथ'लै माथो होनबावनो मालिकजोंथ' एसे एनैयाथ' रायजाखानांगोन ना बिबारि जों खामानि मावबाय जेब्ला खोनाबायना नंनायालाय नंगौबो ओमफ्राय जा दुखु मोनबायहाय आङो बालि फैसानि थाखायनो बेफोरबायदि रायजानांगौ बखिनांगौ जायो गावहाथ' मालाय बिराद फैसा दंखायो नालाय आयै एमएलए सारनिफ्रायसो माबा खोन्थाहराखैथ' बेनोथ'लै मालाय थाखा दङ टेनसन गैया जोंहासो मालायनाव खामानि मावबाय बायैनो गैला जोंना जिउआनो बेफोरबायदिनो जोबलांसिगोन खोमा बिबारि बेखौनो सानबाय आङो दुबायहैनोसैहाय आङो हनै मैगंबो लानानै फैदोंमोन आङो थथ'आनो माबा खामसा जाबाय गारियानो लामायाव ओंखायनो आङो सिगां फैग्रोबायहाय मा सना नोंहानो सोरखौ लेंहरखो जोंनि न'आव पिकनिक जानो फै होननानै आंखौ मैगं रायहैयोहाय मा बे सानै साथामसो सिनायनाय आंनि क्लसखौ लिंहरदों आङो गासिखौबो लिंहराखै मालाय खावसेया सोरखारफोर रेस्टुरेन्टआवसो थाङोनो खावसे दंहैखायो ओंखायनो सानै साथामखौ लिंहरदों आङो बिसोरबो समाय मोनबासो फैगोन होनहरदों फैयोना फैयोथाय गावसोरनि खोथासैहाय मा आं बांद्राय जस बस जेबो खालाम हराखै नुबायना दैस्लुं मासे बाहादुरिहाय मा दानि जुगनि रुवाथिफ्रा जारलासो मोनबायहाय आङो आसरितसो मोनबाय आङो ओरैबायदि बाहादुरि नुबाय पिकनिकआव नारा नाथा खालामनानै बिनानै जामारथारबाय आरो आंनिफ्राय आरो मा खालामबावदों मिथिबायना नोङो दैस्लुं हनै थाङै माबा हनै दख'ना अर्डार खालामबावदोंसोहाय मा 2,500 गाहामनोहाय बेबो थैखादो सयथिबो ओमफ्राय बेबो मानिफ्राय मिथिबायना आं होनबाय दखानाव लांनानै खम समनि जेसेबां मोनो बेखौनो होनोसै होननानै बुंबाय नाङानो मालाय हनै सोरबा माबा इउटुबारनिफ्राय फसायनाय दंखायोनो बेनिफ्रायसो लायोनो बिराद जारलाखाय बेखौनो सानखादों आङो ओमफ्राय आङो बेखौसो सानगासिनो नोङो माबोरैथो सैज' खालामनानै दंगासिनोहाय मा आसरितसो मोनबाय आं हले सैज' खालामनो हाथारनाय नङामोनहाय मा बेफोरबायदिखौ नों बायदि मोनब्ला आङो बेबायदि रुवाथिखौ खानाय सानाय फुजोबनानै आङो एखे न'निफ्राय होखारगौमोनहाय आं मा आं हाथाराहाय बिदिखौ सैज' खालामनो आं माने बहा सैज' खालामदों आंनि बे थासारियानो सैज' खालामनो थिननायखौ नुवाखै नुबाय बिहामजोआबो दानिया माबायदि जाबायदिखौ लाबोनानै लाफैबाय हनै एमएलएनि फिसाजोखौ लाबोनानै लाफैबाय ओंखामखौनो माब्लाबा जेने थेने सङासो सङो थावथाराहाय ओंखाम ओंख्रिफ्राबो जाया आबैज्रांथार सयथिबो जोलावरिथार दाखालिथ' मारै संखो ओंख्रियानो थावाहाय मा रायनोबो हाया बुंनोबो हाया बुंबाबोथ' दाय मालाय फरायखानाय गोरों गोरा एखे खुग्राफ्रानो गोरा गोजाखाय बेफोरबायदिनि अबस्थाखौनो नायनानै आङो बेफोरबायदि रुवाथि लाखिनांगौ जाबाय गैया खस्थ' मस्थ'बाबो आरो माथो खालामबावनो हनै माथो आथिं नाजानो माबा माबि नाजानो थांबाबो माथो सानसेयावनो माथो 7,500 8,000 9,000 गाहाम थाङोहाय मा नंनायालाय नंगौबो आरो नोङो थिगखौनो होनथारदोंहाय गावदां माबाहाय खोनाबायना बेनिखायनो आङो एखेबारे खस्थ' मस्थ'रैबाबो मेगन मेसेब थानानैबाबो सैज' खालामनानै दङ आङो उफाय गैयाना बेफोरबायदि खालामाबा जाखाथारा नोंहालाय माथो फिसायानो डक्टरखालाय
बिनि मुलिफ्रा खाथिया नामा खाथिग्रा मोनथिबायना नै माथो अखा हादैबो दंफैयोलाय जाम्बा जाम्बा होदों नोंलाय अखा हादै नङाखै मा दैस्लुंसो खर'आनो जालायलाङो नामा नोंना हराव डिउटि मावै आया नङाथाय माथो नोंसोर सानैनि नामखौ बावलायलाङोलां नोंसोर सानैनि बिब' बिनानावनिखौ ओमफ्राय सोर सासेना अखा हादैमोन सोर सासेना दैस्लुंमोन आदायलायलाङोलै नोंसोरखौ महराबो एखे जाहैबाय नालाय नोंसिना आंनि मुलिखौलाय माथो बिमायालाय माथो मा उल्था पुल्था होनगासिनोलाय जेबो होनाखैहाय मा जोंना लोगोआ ओरैनोसो बुंनायालाय नै खोनाबायना सना बिफा नै ब्रा खालामथारनानै माबा हरनि पिकनिक जानो ओंखारथारबायहाय मा ओमफ्रायो आं हले मिथिलाहाय अमाया हले लानानै फैबाय आङो दाउआबो हनै संगासिनो थाखाया एसे होनांखा हनै जौबो बिबावदोंसो माबादि रुवासि मोनफ्लांखोथाय आङो आसरितसो मोनबाय आङो दा जौनि दखानाव थांनानै लायबानो जाबायना आरो स्केनारखौ खेबनानै हरबानो जाबाय हो माथो जाया लोगो माथो जानोसो होनदों हनै दाखालि थांबाय आङो ओमफ्रायो जि बुरजा माबा बेदर एवनाय ना फ्राइड राइस माबा लाजोब्बाय आङो अनलाइन होनो नागिरबाय ओमफ्राय जाखांबावनाय जाहाय बेबो जाखांनानैसो ओमफ्राय जाखांनायनि उनावसो मा जादों मोनथिबायना पेमेन्टआनो जाला बाल लासिंसिंनो आरो सोरबा माबा होनबावबायसो माबा थोरसि सुहोदोहाय बे बुरैखौ माबा होनानै गोदानल' गाननानै फैनो हायो थाखा लानानै फैनो हाया होननानै जि लाजिनाय मोनदोंहाय आं मा आयु नोंथां बिदिसो जाथारदों होनब्ला आयौ दाबो रोङाखै नामा नुबाय हाजि जाहरथारलायबाय संबावा आसरितसो मोनबाय आङो पिकनिकआव माबा आंहासो संनानै जाहोनांगौनो बिसोरखौ बिराद बाहादुरिखा दे होमबा नोंसोर पिकनिकखौ जालायलायदो आं थांगोनसै माथो खालामबाय थादों बिसोरलाय संनो हालायलायै हो सिख्लाफ्रासो संनांगौ ना जों बुरिफ्रालाय मानो संनांगौ जाखो